सुदेर गारनायखौ हासनानै होदोंमोन मानि थाखाय हासना होदोंमोन बर' जानानै थांनांगौ बर' हारिखौ फोथांनांगौ होननानैसो मा हासनाय जादोंमोन बर' हारिखौ फोथांनांगौ बिनि थाखायनो मा गोदो बड'लेण्ड मुभमेन्टआव मोनसे ओरैबायदि सम फैदोंमोन जाहैबाय जाय समाव माने बड'लेण्ड मुभमेन्टआव ओंखाराबा माने स्कुलाव फरायनो मोना कलेजाव फरायनो मोना न' बड'लेण्ड न' डिग्री बेबायदि मोनसे लेभेलसिम फैदोंमोन जाहैदों बेनि उनाव जों साननो हाबाय नङा बड'लेण्ड मुभमेन्ट थांबाय थागोन जोंनो माने रायजोखौबो जोंनो नांगौ खिन्थु जोंनि सोलोंथाइयाबो जोंना डिग्रीयाबो इडुकेसनाबो माने कन्टिनिउसन थांबाय थानांगौ जोंहा जों लेखा रोंनानैसो बेवहाय जोङो सोरबा माने अफिसार जाफैनांगोन जोङो नङा होमब्ला सोरबा अफिसार नांगोन सोरबा लिडार जानांगोन सोरबा माबा माबि जों जाफैनांगोन बेनि थाखाय जों इडुकेसनखौ नांगोन होननानै मा बै स्ल'गान मोनसेखौ माने दानख्लायनाय जादोंमोन मानि थाखाय बेबायदि स्ल'गान लानाय जादों मानोना जातीयताबाद बेहाय हाबनानै दङमोन होमबा जोंहा दहाय सोंदोंमोन खिन्थु गोबाङा नाथाय बुजायाखै जानो हागौ आखाइखौ माने थिखाखै नङा होमब्ला थिखाखै हिनजावफोरखौ जायनि थाखाय बुंजादों मा हारसा बांगालजों हाबा जाहैगोन नामा होननानै माने मिनिनो गोनां जादों जों बुजियाखै नङा होमब्ला जातीयताबादखौ जोंना बे होमबा बड'फाया फंसे बुंनायखौथ' आं बुंनो सानदों जों बेखौ जेब्लायबो गोसोआव लानांगोन बिथाङा होनदों मा जों जुदि थांना थानोब्ला मानसि महरै थांना थानांगोन सैमा अमा जानानै नङा जों जुदि थांनानै थानोब्ला हारि हिसाबै थांना थानांगोन माहारि हिसाबै थांना थानोब्ला गेरेमसा हारि हिसाबै थांना थानांगोन आरो गेरेमसा हारि हिसाबै थांना थानांगौब्ला गेरेमसा हारि जानोब्ला जों बयबो गाव गावनि खामानिखौ बयबो मावफुंजोबनांगोन बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन होमबा फार्स्ट सेन्टेन्सआव बिथाङा मा बुंदों जों थांनानै थानो बयबो हायो खिन्थु जों मानसि जानो थानांगोन सैमा अमा बायदि गावजों गाव नायनो हालायलायै अरलायबाय थाग्रा सोंलायबाय थाग्रा जानो थिनाखै मानसिनि केरेक्टारिस्टिक्स मानसिनि आखुथाया मानसिनाव थाथारनांगोन होनना बुंदों आरो बे मानसि महरै थांनानै थानायाव जोङो गाव हारसिं नङा हारिखौ साननानै हारि महरै माहारि महरै थांनानै थानो थिनदों दहाय जेनेबा बिदिन्थि होदों मा आं थैजों खामायनाय फैसाखौ आं मानो एबसुनि आन्दाराव मानो हरनो आं एबसुनि प्रग्रामाव मानो थाखाय हरनो नङा होमब्ला हारसिं जुदि जों थांनानै थायोब्ला आं हारसिं आं दिनै लेखा फरायबाय आं रोंबाय आं साख्रि मावबाय माबा मोनसे बिजनेस मावबाय आं बिराद खर'पति जाबाय आं बिल्डिं लुबाय कार मोजां बायबाय आं फरेन ट्रिपबो खालामबाय थायो खिन्थु मा आंनि न'खरसे आं माने खाथियावनो आंनि उसुङावनो जुदि सोरबा लेखा फरायनो मोनाखै सोरबा हाजिरा मावनानै जानांदों सोरबा लोमजानानै दङ बेबायदि जायोब्ला मा बे जानाय नङा होनना बुंदों माने मा हारि हिसाबै बेबो बर' बेबो मानसि आं बे समाजाव थायो बे आं माने समाजाबो आं फरायनांगोन आं गोरोबना थांनांगोन आं हारिखौबो नायनांगोन बेबायदि माने साननाया थाजोबनांगोन माने हारि माहारि हिसाबैसो थांना थानांगोन जुदि जों हारसिं